Hey friends, good afternoon. बयनिसिमबो गोबावनि उनाव दिनैसो एकदम माने डिसिकटआव फैदों एसे रायजानो फैदों रिभिउ मिटिंआव ओंखायनो एसे एन्जय खालामखाबाय बाव हाबनायनि सिगां एसे रायजानो माने रिभिउ मिटिं जादों बा जागोन आरो जाथ'वाखै दा एसे मुदा मोजां दा रायजाबा मुद गाज्रि जागोन ना एसे मिनिखानोसै आसाम पुलिस रिलिया बैयावनो जानो थांगासिनो दङ जुलाइआव बै फिल्डआव नै बे फिल्डआ ओरै जाबाय जोंनि डिसि अफिस बे जाबाय जोंना डिसि अफिसनि बिल्डिंआ बेनो दा जेब्ला रिभिउ जायोना बेयाव माइक थाखायो नै बे माइकखौहाय बेयाव अन खालामनांगौ ओमफ्राय सासे स्पिचखौ होनांगौ नोङो मा मावखो मावाखै स्टेटासा मा जानानै दङ बेखौहाय फुरा एक्सप्लेनेसन होजोबनांगोन डिसि साहाबनो फुरा मेगनानो ब्लार जाबाय दा लोगोफोर डिसि सारा कनफारेन्स हलाव सफैबाय बेनिफ्राय मिटिंआ रिभिउआव जागायबाय हेल्थ सेक्टर इडुकेसन पिएनआरडि लाइभलिहुडआव जागायबाय आरो गावगाबागाव सेक्टर वाइसआवहाय कनफारेन्स हला बेनो डिसि अफिस अदालगुरिया ओमफ्राय बेवहाय गासैबो प्रजेक्टर दंखाजोबो गोसो बायदि बेवहाय प्रेजेन्टेसन होनांगौ आरो गावगाबागाव दा नै जेरैहाय पिएनआरडि पिएमवाइजि आदार सेडिं बेनि सायाव जागासिनो दं आरो दायो गाइसना फुरा दासो जोबदों ओरैबादि ओंखाम फैखाबाय आवाजानो गैला आंनावथ' सेसखा नै गाइसमान आसाम पुलिस फिल्डआ बेनो बेयावनो प्रेक्टिस खालामगासिनो दङ जोंनि डिसि अफिसनि खाथियाव नै एकदम खारगासिनो दङ हनै मा हे फ्रेन्ड्स गुड मर्निं आं फाइनालि अफिसनिफ्राय फैबाय ओमफ्राय नेक्स्ट दिनाव एबा दिनैनि दिनाव आं माने जुखामखौहाय फजेनबाय गाइसमोन बोथोरा ओरैबादि गाज्रि दा खाफाला बेनो ओंखायनो गिबाय आङो दैबाना जाजानो मानो होनबा माइ गायग्रा हा नालाय दैबाना जानायनि चान्सेस थायो जुदि गोजौआव हाजोआव हायोब्ला ओंखायनो मा खालामखो दिनैहाय हाजिरा लाबाय हिनजावफोरखौहाय जाहाथे दिनैनो खानानै गाबोननि गेजेराव फुरा मारा होनो हायो आरो हनै खागासिनो दङ दा फार्स्ट टाइम बिसोर खादों दा रोंना रोङा माने खानाय लोगो लोगो बिफांखौ ओरै गाफायलांखानांगौ बे खाबाय दा ओमफ्राय लोगो लोगो गाफायखानांगौ आरो बायखायो नै होमबासो माने आन्दाया नङाबा बबेयाव खादों खाया आन्दायो दा नोंथांमोना नायदो जुखामखौ बोरै फयो बोरै खायो नै ओंखाम लाबोखाजोबदों बिसोरो फुरा माने ओंखाम लाबोखादों आरो जाहाथे थाङा न'आव आरो लाबोखाबाय नै मालाय ओइ नै बिथिं खाजेनबाय नै बिथिं लास्ट खानसै बिथिंहाय लास्ट गायखादोंमोन नालाय जुखामखौ माब्ला गायदों होनोब्ला आं गायदोंमोन डिसेम्बर क्रिसमासनि सिगां गायदोंमोन ओइ फिथाइया ओरैबादि गिदिर गिदिर हमख'नो हाया नै गाइस हमख'नो हाया आंनि आखाइया एथ' गिदिर होनबाबो नै हमख'नो हाया आङो नै फवासेनो बारखायो आरो थाइसेयाव बेखौबो हमख'बाय आं नै हमख'नो हाखाया नै नोंथांमोना गेस खालाम माबादि गिदिर जाथावगौ एकदम बैयाव फगासिनो दङ थांनाय बाराव बिसोरनो गायखादोंमोन ओमफ्राय माखासे गोदान हारसाफोर दङगोन राभाफोर दा बिदि गाफायखायो आरो नै दानाय लोगो लोगो बायखायो दा आन्दायनि खनसेनो खानानै बिदि दामोल दोनो आरो नै दा गाइसमोन दा बेबायदि खानानै फिनज्राब गाहरनांगौ आरो मोनसे दामोल जायगायाव माने आन्दायनि बायदि आरो बेनिफ्राय रोगानोबो मोजां जायो बस्थायाव सोनानै दा नै बेबायदि गारहरो डाइरेक्ट माने ओमफ्राय मा खालामगोन बेखौहाय जेब्ला गाहरबायना बेयाव दामोल दोनबाय थ' बेखौ बस्थायाव सोनानै ट्रेक्टराव दाबायाव दिखांनानै मोनसे जायगायाव स्टक दोनगोन आरो इन्टारनेसनेल
जुखामखौ फुरा फगासिनो दङ लागायहांबाय नै फदों आरो गावहरदों माहाजोननि जुखामा जि जाखादों आंनि सोलाय जाबि गैला हाल मानसिनो गायगोन जोङो आयै फनायावबो थिग दंखायो जोङो नाम्बार वान गायो जोङो मावनाया हाल मानसिबो गायगोन जोङो हाबावगोन मोसानानैसो देखायनांगौमोन हासार दङ फुंखा माबाया देनजारखा माइबो मोनो ओंखामबो मोनो माने फनानै खनसेनो बेयाव गाहरो आरो जमा दिमोल खालामो नङाबा आन्दायगोन ना ओमफ्राय लोगो लोगो गाफायखायो नै बिथिंखौ लासैनो फनसै दा 17 जन सफैग्रोबाय दा माखासेया सफैथ'वाखै 25 जनसो लिंदोंमोन दा फैना फैया नै बिथिंनाबो गोगोम जादों नै गिदिर गिदिर ओमफ्राय आं फिथाइयाव मुलिबो होआखै गोबां कमेन्ट्स खालामदों आदा मुलि होदों नामा माने आं एम्फौ जायासै बाखि एम्फौ जादोंमोन खिन्थु आं एम्फौ जायासै आरो एसे लाकि होनजासिगोन फार्स्ट टाइम गायदोंमोन फार्स्ट टाइमावनो बेबायदि मोन्दों नाथायबा दा मा दाम मोनो बेखौ बुंनो हाथ'वा दायो 17.5 सोलिगासिनो दङ केजि कुइन्टेलाव 17.5 दा मोनसे हायाव 14-15 कुइन्टेल ओंखारदों आरो मानसिफोरना दा आंना बेसेबां ओंखारो दा बुंथ'नो हाला जेब्ला मारा होगोन हरबाथाय आं नोंथांमोननोहाय भिडिअ खालामगोन आरो बोरै मारा होयो नोंथांमोना खायसे खायसे मिथिगौ खायसे मिथिया ट्रेक्टराव होयो ट्रेक्टर मेचिन दंखायो बिनि एक्सट्रा ओमफ्राय डाइरेक्ट बेखौनो माने गारखोयो ओमफ्राय डाइरेक्ट नैबे मादाया एक्सट्रा जानानै बेगरा एक्सट्रा गनानै ओंखारगोन आरो माने आं थाब ओरैबायदि गिदोंमोन माने माइ गायग्रा हा नालाय बैयाव जाम्फै दङ बै जाम्फैया दै फैबाथाय दैया ओरै नारखोयो ओंखायनो खाग्रोनांबाय आं एसे फोराननो हाबावबा मोजांमोन नाथाय आं मा खालामसै दा फोराननो हायासै नालाय बेखौ मारा होनानै बेगरखौनो मोजां फोरानसै आरो बैथिंनिखौ एसे लासैनो बानायसै बैथिं दै थाखाया दा बेनो नोंथांमोना दिनै फाइनालि मोनबाय नुबाय जुखामखौ आं फबाय दा बोरै फयो खिथाबायबो गाफायलांबाय थायो गाफायलांबाय थाबानो माने लांदां जाखायो ओमफ्राय बेखौहाय डाइरेक्ट माने सावनानै होनोसै आरो देनां सावबाथाय आरो हाथफ्ला जाबाय ओमफ्राय माइ गायनायाव ओरैबायदि मोजां माने हासार जाबाय नालाय बे हायाव बिराद हासार होबाय नालाय माइआ बिराद जायो आरो ओमफ्राय खोथाया जाहैबाय बे एसे बेजे थायो बेजे थानायाव माइखौ गायनो एसे उसुबिदा मोनो आरो माथो खालामनो उफाय गैया गायनांसिगोन दा बेनो दिनैनि भिउआ गाइसमोन जुखामनि स्ट'रिखौथ' खिथाखागोन आं लास्टआव A to Z बेसेबां खरस थांखो बोरै खालामनांगौ मा हासार होदों होआखै दा ओमफ्राय इसोरनि अननायावथ' जुखामा एसे जादों जाया नङा जादों दा फैसाबो गारा नङा गारदोंमोन आं फार्स्ट टाइमाव एकदम जा हगा देखा जायगा बात में होननानै फुरा माने गायखादों आरो जियानो जा लोगोफोर खिथागासिनो दङ काहानिखौथ' ओमफ्राय बेसेबां लाब जायो बेखौथ' खिथाखागोन एक्सुवेलि मोनसेल' साजेस्ट खालामनो सानदों जायफ्रानोखि बेकाराव दङ जुदि हा दङब्ला नोंथांमोना गाय जुदि हा गैयाब्लाबो सोरनिखौबा लानानै बिदिनो बिगायावहाय 800-1500 गाहाम सोलियो आरो हालाय हा बेखौ होनानै गायबानो जाबाय बिगासे हायाव 6000निफ्राय लानानै 8000 लागै थाङो जुदि मोजां प्रडाक्ट दिहुनोब्ला आरो हासारफोर मोजां होयोब्ला दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ थेंक इउ गाइस भिडिअ नायनायनि थाखाय गुफुर जाथों होनदोब्रा गुफुर जाथों होन गुफुरसिन जाथों होनना बुं